खुलुमबाय आं गुरु पबित्र बर' बड' सिनियर आर्टिस्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि आं बे समाव फोसावनो साननाय बाथ्राया ओरैबायदि जे बड'लेण्ड आइडल दा सिंगिं कम्पिटिशन आसामनि मोनसे गेदेर सिंगिं कम्पिटिशन गासैबो मिथिखाबाय जानांगौ दा बेनि अडिशना जानो थांगासिनो दं 5 आगष्टनिफ्राय लानानै 17-18 आगष्टसिम धेमाजिनिफ्राय लानानै बिश्वनाथ लखिमपुर सनितपुर उदालगुरि तामुलपुर कामरुप बाक्सा नलबारि चिरां क'क्राझार आरो गलाघाट कार्बि आंलंसिम बे अडिशना जानो थांगासिनो दं गासैबो रोजाबनो गोसो गुदुं जानाय फरायसा बा सिंगार जानो ओंखारबोनाय गासैबो सोद्रोमा नोंथांमोना बे अडिशनाव बाहागो लानो हागोन गासैबो प्रेक्टिस खालामनानै मोजाङै बाहागो लाबानो जाबाय आं सानो नोंथांमोननि जा सिंगार जानो लुबैनाय गोसो बियो बे बड'लेण्ड आइडल सिंगिं कम्पिटिशननि गेजेरजों नोंथांमोननि सिमाङा जाफुंगोन आं बेखौनो गासैबो रोजाबगिरि नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनानै बे बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि जा अडिशन बेयाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय।